बे खोथायानो जाहैबाय माबा आं मोनसे गोदान मुभि बानायनो नागिरदों आरोना बे गोदान मुभियाव दा आंनो एकदम बिराद मोजां आर्टिस्ट नांगौ दख'ना लाबनाय जाबायलै दे आबानिथ' फैनो मोनासै जेबो होनो हाला दे तलगफोर बरलायाव दिनैफ्राय गोदान भिडिअ तलगफोर नै दिनै हाबानि उनाव गिबि आलासि आरोना आंनि हाबानि उनाव गिबि आलासि सोर बि देखासिनो दे बि जाबाय नै What's up buddy सरप्राइज मारदा हाबा जाबाय नालाय बिथाङा थ' एसे नायफैदों बाजैखौ हाबायाव फैनो हायासै थ' नै हाबानि उनाव उसुबिदा सम मोनैनि थाखाय फैयासै गाज्रि दामोन फैबाय दिनै गोजोननाय मोनबाय जालांबावनोसै दा अमागोर राननाय दाख्लैनि आग्लायनाय दोङो दाख्लै बुरजामोन ना आग्लायनाय फोराननाय दोङो जालांनांगोन सावनानै सबाइजों रस्टेड सबाइजों लागाव बर' नालाय खारै मैगं जायाबा मारै जानांगौ After a long time 4 years जाबायमोन ना 3 years 4 years जाबायमोन लोगोनिया बहुत सोलायबाय मोजां मोनबाय मोजां नांबाय लोगो मोननानै एसे फुंदों बिथाङा फुंदोंना खावलायथ' ओंखारला आङो खानायालाय फुंबाय जोंनालाय माथो फुंनो रोङाब्रा बिदिनोसो मोजां आं खिन्थु फुंजानो बिराद बायो आरोना सेडेड बडि होनना बुंनोसै बिराद खस्थ' मोनो एकदम मोजांसो नोंसोरनि बडियानो मोजां जोंनिया एसे जाबानो फुंखायो माने आंनिखौ मोजां मोनो मोजां नोंसिनिया माने स्ट्रं हाबानि डेक'रेसनफोरानो दाबो दंलै आं सिगां बडि खाबाय जोंनिया सिला आरो निथिनि झारि बेयाव नै फुल जिखि जाया जोब्बाय दासान्दि हाबानि खामानिफ्रा सब जोब्बाय आरोना क्लियार ओमफ्राय आथिमंगला मैया जोब्बाय आथिमंगलनि ब्लगखौ गाबोन होगासिनो आथिमंगलनिबो ब्लग फैगोन आच्छा ब्लगार के शादी उपाय गैयालै मेम'रि ओमफ्राय डाइरेक्टलाय ब्लग बनायाखै आङो भिडिअ थिगानो मेम'रिस हिसाबै लाना दोननांगोन बेखौ भइस डाबिं होनानै होनसै जेबो नङा ब्लग खालामब्लाबो माथो गावनि हाबा देखायदों मेम'रिस हिसाबै बे बिराद यादगार आरोना जों दा जायखिजाया खामानि मावबाय थानाय जायखिजाया मोनसे पालानो जोंनि यादगार मोनसे ममेन्ट जायो जेरै जोङो उन्दै बैसोखौ गोसोखांनानै दा बिराद गोजोननाय मोनो उन्दै बैसोफोरनि जुदि भिडिअसफोर थायोमोनब्ला बै ममेन्टफोरा केपचार खालामनाय थायोमोनब्ला दा बेसे गोजोननाय मोनगौमोन फट' फुराना एसे नुवा मानो बेसेबा गोजोननाय मोनो गोसोआ बेनिखायनो हार पोलखौनो केपचार खालामनाया मोजां आरो एज ए ब्लगार नङा होमबा जोंखौ ब्लगार होननानै सिनायो होमबा गावनि खामानि देखायनाया माला जोंना बाथ्रा ना बेयाव जायो मोनसे माथो बेनिखायनो आरो बाथ्राया आं बेखौ सानो यही करके हजारों लोग के घर चल रहा है एंड देन या डेफिनेटली दानि जुगावथ' बिराद मोनसे मोजां अपरचुनिटि आंथ' सानो बर' गथ'फ्रा इन्टारनेशनेल लेभेलाव कन्टेन्ट क्रिएशन लेभेलखौ हाइ लांनानै मोजां कन्टेन्ट क्रिएशन खालामो एंड देन आं बेखौनो लुबैयो आरोना खारन कन्टेन्ट क्रिएशन लाजोबाब जिन्दागियाव आं जेसेबांखिनि खामायनानै फैसा सिफायनो हाया दिनाव लासे ओंखाम जानानैनो जेराव मेराव बेरायनानैनो खरस खालामबाय बिदि ओरैनो दिला बुंना लायाखै आरो जेनेबा मोनसे मोजां अपरचुनिटि बिदि आरोना आं दा बाहायनो रोङाखै आं दा जेनेबा मोजां मोनसे माबायाव खामानियाव इसिबां माबानो रोङाखै ओंखाय बारा गैथ'वा फैसा बिराद पावारफुल आरोना नैबे टाइम्सआव दानो नोङो नायनो थाङोब्ला नोङो ओरैनो जोंनि मा होनो नै CM फोराबो ओरैनो ससियेल मिडियासफोरखौ इउज खालामा एभ्रिथिं जेराव थाङो जेराव मायो दानि जुगाव भिडिअस नुगोन जोंना माबायानो जोबना होलायलाङोना स्पेसानो खिन्थु लोगोफोरनि माबा दे बेनो आरो जेनेबा प्राइम मिनिस्टारफोराबो दानि जुगाव ससियेल मिडियास इउज खालामनायनि रिजन्सआ बेनो गावसोरनि जा ब्रेन्ड बेखौ बिल्ड आप खालामनाय ओमफ्राय दायो नै बिथाङाबो गोदान मोनसे स्टेप लालायदों बे स्टेपानो जाबाय बुंखानोसै लागायनोसै बे खोथायानो जाहैबाय माबा आं मोनसे गोदान मुभि बानायनो नागिरदों आरोना बे गोदान मुभियाव दा आंनो एकदम बिराद मोजां आर्टिस्ट नांगौ जायहा गावनि रोंगौथिखौ श'केस खालामनो नागिरदों जायहा गावनि एक्टिं स्किल्सखौ देखायनो लुबैदों एन्ड देन आंनि फुल बिक्स दा आङो मोनसे गोदान बर' सावथुन दिहुननो थांनायलाय मोजां आर्टिस्ट नांगौ जादों एन्ड देन नोंथांमोना इन्टारेस्ट सावथुन मुलुगाव हाबनो आरो जायफ्राहा एक्टिं खालामनो गोसो दं
थ' नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन स्क्रिनाव नुनाय कन्टेक्ट नाम्बाराव रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन एन्ड देन फि 250 इदि लानायनि रिजनसानो बेनो नङाबा जायनो मेनो थांनानै इदि जागोन ओंखाय बे माबा जायगाफ्राबो बे नोङो बेनार बे स्क्रिनाव नुनायाव बेयाव डिसक्रिपसनावबो होना दोननो हागोन मोनफ्रोम डिस्ट्रिक्ट जेरै क'क्राझार बाक्सा चिरां मोनफ्रोम डिस्ट्रिक्टआवनो जोङो मोनसे मोनसे जेरै लांहिनावबो लादों जोङो अडिशन जेरै उदालगुरियावबो दं मोनसे मोनसे डिस्ट्रिक्टआव जोङो मोनसे मोनसे माबा लादों आरोना एरैनो जायखि जाया नोङो डिस्ट्रिक्टनिब्लाबो होनो हागोन क'क्राझाराव होनो गोसोब्लाबो क'क्राझाराव होनो हागोन जेरै गुवाहाटियाव होनो गोसोब्लाबो गुवाहाटियाव होनो हागोन इदि आरोना थ' अडिशन होनो हागोन जायफ्राहा इन्टारेस्ट दं तो ब्र'नि मोनसे बहुत नेक्स्ट लेभेल मोनसे भिडिअ फैगासिनो तो जाय गोसो लोगो नट भिडिअ ब्र' बिग स्क्रिन सरि भिडिअ नङा मोनसे बहुत गिदिर मोनसे माबा आरोना फिल्म बे माने बानायनो थांदों पुरा इन्टारनेशनेल बिथाङा माने खालामनो सानदों आरो जेखि जाया बिदि आरोना जोङो माल्टिपल लेंगुवेजाव डाबिं खालामगोन डाबिं खालामनानै जोङो रिलिज होगोन एन्ड देन जोङो इमोसनखौ ग्रेब खालामनो थाखाय जोङो दायो बर' लेंगुवेजाव फार्स्ट अफ अल जोङो शुट खालामनाय जागोन ओंखायनो जोङो बर' गथ'फोरखौ माने लानाय जादों आरोना जोङो ज'है लोगो नांनानै मोनसे इउनिक सिजे जोङो लाखिनो नागिरदों जा रायजोफोरा आइ होप मोजां मोनगोन बै समाव जाय समाव बे जिनिसा फैगोन डेफिनेटलि आङो मिजिंथियो जे रायजोफोरा मोजां मोनगोन बे जिनिसखौ खारन ओरैबादि कनसेप्ट एन्ड ओरैबादि मावग्राफोरा बेयाव मावगोन जा बिराद इन्टारेस्ट गोनां मानिबा थाखाय जेनेबा बायध'थाव मावदो इदि नङा जायफ्रा इन्टारेस्ट दं बेफोर बे मुभियाव खामानि मावगोन बैसोर बायदि सुबुङा आरोना ओंखाय बेस्ट जानो थांगासिनो एन्ड आङो आंनिफ्रायबो बेस्टखौ होगोन आरोना इउनिक मेन बिद्रायबो नङा आंनि बेस्टखौ आङो ट्राइ खालामगोन रायजोफोरनो देखायनो नाजागोन आंनि मोनसे जा भिजन बेखौ जायफ्रा गोसो दं आंनि लोगोफोर खालामनो हागोन कन्टेक्ट बेयाव रेजिस्ट्रेसन बे नाम्बारा आंनि नङा दे खिन्थु मानसिफ्रा आंनि होननानै कल हरलाबायो बे मेनेज टिमनि नाम्बार इयो थ' नोंथांमोना जुदि गोसो दङब्लासो बे नाम्बाराव कन्टेक्ट खालाम फिल्माव जइन जानो गोसोबा आरो फिल्माव जायफ्रा एक्टिं खालामनो गोसो दं जेरै जोंनो एडल्ट नांगोन जोंनो 16 निफ्राय 70 इयार्सआव लासे माने अडिशन होनो हागोन 70 इयार्स 70 16 इयार्सनिफ्राय 70 इयार्सआलासे दा इदि आरो जायफ्रा ओल्ड बिसोरबो जुदि गोसो दङब्ला होनो हागोन खारन जोंनाव ओल्ड केरेक्टारफोरबो नांगौ माने जोंनो एन्ड देन जाया मेन लिड हिर'इन केरेक्टार लागोन बेयो 16 निफ्राय 26 इयार्स इदि जानांगोन आरो थ' देन फटाफट जाओ रेजिस्टार करो बिबुसनि फिल्माव जइन जानो थाखाय जइन बे जिनिसा बे प्रजेक्टआ आंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे प्रजेक्ट माल्टिपल लेंगुवेजाव डाब होनानै जोङो रिलिज खालामगोन आरो जोङो सानगोन जे बेसेबांखिनि हायो जोङो बे जोंनि फिसा समाजखौ जोङो गोजान हगार हरनो हायो जोंनिफ्राय नाजागोन दा ओंखायनो नोंथांमोना जुदि गोसो गुदुं एक्टिं खालामनो एक्टिं स्किल्सफोर दं देन डेफिनेटलि नोंथांमोना रेजिस्टार खालामनो हागोन आरो नोंथाङा जोंजों लोगोसे खामानि मावफानो हागोन बेनो आरो नै जोंनिया बाजै गोदाना सालाबबाय नै दिनै जानि आलासिया नै बियावसो गोदान सफायाव जिरायगोर फैबाय आरो जोंना बियावसो गोदान सफा साजायजोबना दोनदों मालाय लागायजोब्बाय सारा गिदिंनाय दं बियावसो अननाय नै बिसना मोनदो बियावसोआ बिराद अननो गोरोंथारलै अनजोबथारनाय नै जोंबा मोनगोन ना मोना गेरेन्टि गैया लागायनोसै सिटखौ बिनिखायनो हाबा जानांगोलै लोगोफोर ना माथो खाथिफोरानो फैया फैलांबा हामसिगौ नोङो मालाबा आंनाबो फैबाथ' पुरा मोजाक खालामो सिख्लाफोरखौ एदावनो थांमारसिगोन नामा नंफ्लांलायलाङो मालाबा दासान्दि जोंनिया बिबुसफ्रा सिंगल जादोंलै सोरफोर एसे माबा कार्डफोर हरजायो आरो ना आं ओरैनो फैयाखै हले जों बिबनांफोर दं नामा एसे आदसा बिबनालाय दोङोलाय नै दायो जोंनिया बर'आ फैदो दिनै फार्स्ट टाइम जोंहानाव गोजोननाय मोनबाय फैनानै दे मोजां नांबाय फैनायनि थाखाय साहा लोंदो जोंहानि सिम्पोल चाय सिम्पोल इज द बेस्ट ना औ सिम्पोल एन्ड बेस्ट आरो दे नै जोंनिया हिन्जावनो बुरि दखान लाबोदों नै दख'ना लाबोनाय जाबायलै दे आबानिथ' फैनो मोनासै थेंक इउ सो माच दे भाइ फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय हाबायाव फैनो हायासैबाबो दिनै नुजा फैदों नङा होमबा
एंड थैंक यू सो मच बहुत अच्छे से वेलकम के लिए एंड बंदा अभी खाना खाओ खाओ मैं मजाक में वीडियो में बोल रहा था फार्स्ट फैदों जोंहाय न'खराव बिनिखाय आरनाय बिनिखाय ओंखाम जाला आरो बिजों लोगोसे एसे बाराथ' जेबो होनो हाला होनासिगोन दा बाराथ' जेबो होनो हाला दे I love this one बर' प्राइड ना